खुलुमबाय नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौ बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दं। दिनै जोंनि बे बुहुमाव खैजोन मानसिफोरा थैखो खैजोन मानसिफोरखौ फाहामनो हाखो बेनि सोमोन्दै माखासे खोथा सावरायगोन। जोंनि बे भारत हादराव बे कर'ना भाइरास बेमारखौ लानानै दावराव दावसि जागासिनो दं। गिबियावनो नोंथांमोना नैबे आब'नि सल' खननायखौ खोनासंबानो जाबाय। जोंनि बे बुहुमाव बे बेमारजों गासै 11,18,921 सुबुंफोरा बे कर'ना भाइरास बेमारजों साग्लोबजाबाय। बेनिनो 2,26,769 सुबुंफोरखौ रिकभार खालामनो हाबाय। आरो लोगोसे बे कर'ना भाइरास बेमारजों थैनाया गासै जोंनि बे बुहुमाव 58,937 जन जाबाय। आसरित, मैयासो 10 लाखमोन, दिनै 11 लाख जाबाय। सानसेयावनो 1 लाख बारायगासिनो दं। ओरैबायदि स्पिडआव बारायलांगासिनो दं। दा बेखायनो नोंथांमोना गाव गावनि जिउखौ गाव गावनो सांग्रां लाखिनांगोन। अब्ला जों दा इन्डियानिखौ रायज्लायनोसै। जोंनि बे इन्डियायाव दिनैसिम नैबे समसिम 2,902 सुबुंफोरनाव बे कर'ना भाइरास बेमारा जोंनि बे भारतआव गोसारबाय। बेनिनो 184 सुबुंखौ रैखा खालामनो हाबाय। लोगोसे जोंनि बे इन्डियायाव थैनाया गासै 68। दा टाइमा जाबाय दं बेलासिनि 3 रिंगा। बे 3 रिंगायाव बानायदों आं बे भिडिअखौ। दाहाय बेलासियाव बारायबावनोबो हानाय। दा बे आं बानायबाय थानाय समाव जोंनि बे इन्डियायाव गासै जानाया 2,908 जन। दा जियानो जादोला मोनसे गोजोनथाव खौरां। जाय सुबुंफोरा नंखाय रादाब फोसावो बिसोरखौ गोख्रों एक्सन लानाय जागोन एबा हमनाय जागोन। जोंनि बे भारत हादराव भारत सरकारा बिथोन होनाय बायदियै आसाम सरकारा थांनाय 2 एप्रिल खालारखालि मोनसे कमिटि दानाय जाबाय। जाय नंखाय रादाब फोसावो बिसोरखौ हमनाय जागोन आरो जोबथेसालियाव सोनाय जागोन। जेबो कनसिडार गैया होननानै फोसावनाय जादों। दा बे जोंनि आसाम सरकारा कमिटिबो दाखाबाय। दा जाय सुबुंफोरा नंखाय रादाब फोसावगोन बे कर'ना भाइरासखौ लानानै बिथांमोना जोबथेसालिनि ओंखाम जानांगोन। जोबोर मोजां खौरां। जाय सुबुंफोरा नंखाय रादाब फोसावो बिथांमोना हमजाजोबसिगोन। मानो होनोब्ला जोंनि बे भारत हादराव गोबां खौरांगिरिफोरा गोदाव सोराव फाल्टु भिडिअ खालामदों बे कर'ना भाइरासखौ लानानै। कर'ना भाइरासखौ लानानै नंखाय रादाब फोसावदों। थिग बेबायदिनो भारत सरकाराबो गोख्रों एक्सन लानो गोनां जादों। लोगोसे 14 एप्रिल खालि लकडाउनखौ बन्द खालामनो होननाय जादोंमोन। नाथाय लकडाउनखौ बन्द खालामब्लाबो सरकारा बिथोन होनाय बायदियै मानिनांगोन होननानै फोसावनाय जादों। जोंनि बे भारत हादराव लकडाउन होदोंब्लाबो सानसेयावनो 400-500 सुबुंफोरनियाव बारायगासिनो दं। ओरैबायदि माने आसरित। नोंथांमोना दिनैनि भिडिअआव गोबां खोथा मिथिबाय जानो हागौ कर'ना भाइरासनि बागै आरो लोगोसे नंखाय रादाब फोसावग्राफोरखौ मा खालामगोन मा खालामा बेनि बागै। दा जियानो जादोला नोंथांमोना बे नंखाय रादाब फोसावग्राफोरखौ मा बुंनो सानो नोंथांमोना नोंथांमोननि साननायखौ कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि बे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय।